हेलो खुलुमबाय लोगोफोर आंनि बे मोनसे गुबुन भिडिअआव वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल। जोङो दाना मोनसे जायगायाव बेरायहैनो थांगासिनो दं। बेखौनो आं नोंथांमोननो एसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। जायफोरनाखि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थादो आरो मोजां मोनदोंबा एसे कमेन्टजों खोन्थाहरदो आरोना। लेट्स गो बिदिब्ला नायलांबाय थादो। जोङो लामा जिं थांगासिनो दं। लामाफ्रा नै बेबायदि आरोना, ओरै फैनाय हरै थांनाय। जों बिजों थांगासिनो दं। नायलांबाय थादो बिदिब्ला। जोङो बे न'खौहाय लामाजों नुहुरबाय थायो, बेखायनो बेजोंहाय एसे बेरायनो होननानै बेजों ससे हाबबोबाय। बेवहाय बिराद बिदिनो मानसिफोर थायो बे न'आवहाय, बे बिल्डिंआव। साख्रि मावनाय माबा मोनसे जब मावनाय बिसोर थायो आरोना। बेखौनो एसे ससे हाबफैनानै नायबाय, बारा गोथौआव थांजोबाखिसै। बेखौनो आङो नोंथांमोननो एसे भिडिअ खालामनानै शेयार खालामबाय। जोङो दानो रुम फारसे थांफिनगासिनो दं। जोङो एसे बाजाराव मेथाइ जाबाय, गरमजों एसे जुइस थुइस लोंबाय। आं बेफोरखौ भिडिअ लायाखिसै। थांबाय थानि। लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जायफोरनाखि आंनि भिडिअखौ नायदों बा गोदानै नायदों अननानै एसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होलां। लाइक कमेन्ट शेयार खालाम। माबायदि मोनदों एसे नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ बिदिबा बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।